खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीनि गुबुन गुबुन 366 ओनसोलाव हा गिसिखानो हागौनि इसारा जिल्ला खुंथायनिफ्राय सांग्रांथि होदों। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिन फोसावबाय। राङापारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोनि जिउ खहा। आफगानिस्तानाव गोख्रों बांग्रिंजों सा 2445 सुबुंनि जिउ खहा आरो सा 9240 जोखोम। गोबां न' बां थेर-बेथेर। बरमा दख'रा एबसुआ देग्लाय बाक्सा जिल्ला एबसुनि 19थि थान्दै जख'न्थाइखौ खुंगोन। UBPOनि 10थि थान्दै जथुम्माखौ फैगौ 28-29 जानुवारि 2024 खालि चराइदेउनि बेगेनाबारियाव खुंगोन। सोनाब बंग'नि सातालियाव लामा जाब्रबथाय, सासेनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव हा गिसिखानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमा खुंथाया दिनै मोनसे गिख्रंथाव खौरां फोसावदों आरो गुवाहाटी नोगोरमानि थागिबि रायजोफोरखौ सांग्रांथि होदों। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन 366 ओनसोलाव हा गिसिखानो हागौनि सन्देह खालामदों आरो बैफोर ओनसोलखौ सिनायथिनो हादों होननानै नोगोरमा खुंथाया फोसावदों। बेखौ लानानै गुवाहाटी पौर निगमाबो साननो गोनां थासारियाव गोग्लैदों। हा गिसिखानो हागौनि सन्देह थानाय ओनसोलफोरनि थागिबि रायजोफोरखौ गुवाहाटी पौर निगमा सांग्रांथियै थानो खावलायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला काहिलिपारानि मोन 25 ओनसोलाव, नरखासुर हाजोनि मोन 14 ओनसोलाव, सुनसालि हाजोनि मोन 77 ओनसोल, नुनमाथिनि मोन 40 ओनसोल, खारकुलिनि मोन 34 ओनसोल, खानापारानि मोन 33 ओनसोल, नारेंगिनि मोन 34 ओनसोलाव आरो हेंग्राबारिनि मोन 30 ओनसोलाव हा गिसिखानो हागौ होननानै सिनायथि हादों। बबेखानि खानापारा आरो खारकुलिनि माखासे ओनसोलाव हा गिसिखानायनि सन्देहआ बांसिनै होननानैबो जिल्ला खुंथाया फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि कामरुप नोगोरमा जिल्ला खुंगिरि पल्लभ गपाल चाया हा गिसिखानो हागौनि सन्देह खालामनाय ओनसोलाव दावबायनानै ओनसोलनि थागिरिफोरखौ गावबा गावनि न' बां नागारनानै गुबुन रैखाथि गोनां जायगायाव थाहैनो थाखायबो खावलायदों। बेजों लोगोसे बै ओनसोलनि थागिरिफोरखौ दोननायनि थाखाय रैखाथि बादानि राहा खालामनाय जादों होननानैबो पल्लभ गपाल चाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां मेट्रिक आनजादनि रुटिन फोसावबाय। सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय एसे सिगांसिन मेट्रिक आनजाद खुंगोन। 2024 मायथाइनि 16 फेब्रुवारियाव जागायगोन देग्लायनि मेट्रिक आनजाद आरो 4 मार्च खालि जोबगोन। मेट्रिक आनजाद जागायनायनि सिगांनो 2 आरो 3 फेब्रुवारि खालि खुंगोन प्रेक्टिकेल आनजाद। देग्लायबो मोननै शिफ्टआव मेट्रिक आनजाद खुंगोन। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादखौ आबुङै गोदान सोलोंथाइ खान्थि बायदियै खुंनाय जागोन। गिबि शिफ्टआव फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम आरो नैथि शिफ्टआ 1:30 रिंगानिफ्राय बेलासि 4:30 रिंगासिम जागोन। 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादनि रुटिन बायदियै 16 फेब्रुवारि खालि फुङाव इंराजि, 17 फेब्रुवारि खालि फुङाव अपसनेल आयदा फारियै मिउजिक, डान्स, वुड क्राफ्ट आरो बेंगलि, बेलासियाव मणिपुरि आरो सान्थालि, 20 फेब्रुवारि खालि समाज बिगियान, 21 फेब्रुवारि खालि बेलासियाव असमिया, 23 फेब्रुवारि खालि फुङाव MIL आरो अल्टारनेटिभ इंलिश, 26 फेब्रुवारि खालि फुङाव गोरलै बिगियान, 27 फेब्रुवारि खालि वेबिं एन्ड टेक्सटाइल डिजाइन आरो बड' इलेक्टिभ, 29 फेब्रुवारि खालि सानखान्थि, 2 मार्च खालि हिन्दी आरो गारमेन्ट डिजाइनिं, 4 मार्च खालि फुङाव एडभान्स मेथ्स, जिअ'ग्राफि, जारिमिन, संस्कृत, कम्पिउटार साइन्स, कमार्स, हम साइन्स, आरबिक, पार्सियान, नेपालि आरो बेलासियाव फाइन आर्ट्स आयदा जागोन। राङापारायाव हाग्रानि मैदेरनि उदखार।
हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आइजोआ जिउ गोमादों। राङापारा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय जामुनबिल गामियाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा जामुनबिल गामियाव हाबनानै उदखार खालामफैदों। आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे दान्थाल मैदेरा गाग्लोबनानै न' सिङाव उन्दुनानै थानाय आइजोखौ जिउ फोजोबदों। मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय आइजोखौ 50 बोसोर बैसोनि रिटामनि इन्जुर होनानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जामुनबिल गामियाव बे दानसेनि गेजेरावनो नैथि सुबुङा हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाना जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो पुलिसनि मददाव इन्जुरनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद नायनो दैथायहरो। ओरैहाय हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरखौ हाग्रायाव होख्रां हरफिननो थाखाय गामिनि सुबुंफ्रा हाग्रा बिफानखौ दाबि खालामदों होननानै मिथिनो हादों। थांनाय सनिबारनि हराव हरखाबै फैनाय बांग्रिंजों आफगानिस्तानाव गोबां न' बां बायफ्लेनानै थेर बेथेर जानायाव खमैबो सा 2445 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 9240 जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गोबाङानो गोब्राब हालोदाव दङ आरो आफगानिस्ताननि गासै गं 25 हस्पिटालाव फाहामथाय होदों। नाथाय बै गं 25 हस्पिटालाव जायगा थोयैनि सा 500 जोबोद गोब्राब जोखोम जानायफोरखौ आर्मिनि बेस हस्पिटालाव फाहामथाय होदों होननानै मिथिहोदों। अदेबानि थैनायनि अनजिमाया बांहैनो हागौ होननानै आफगानिस्ताननि डाक्टर दानिश महम्मदआ फोरमायथिदों। आफगानिस्ताननि हिन्दु कास ओनसोलाव जानाय बे दुखुनांथाव जाथायखौ नोजोर होनानै सुहेल साहेल मुंनि सासे दैदेनगिरिया बुंदों दि आथिखालाव बैफोर जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथाय होनो थाखाय आफगानिस्तानाव जेबो राहा गैया। मुलि एबा जानाय लोंनाय आदारनि जेंनाया गोबां दङ आरो जोखोम जानायफोरखौबो हस्पिटालाव दोननो बेबायदि नांगौ रोखोमनि जेबो खाबु गैया। बेनिखायनो बायजो हादरफोराव हेफाजाब होआगौमानि आफगानिस्ताननि तालिबान सरकारा जेबो राहा लानो हाया। बेनिखायनो बायजो हादरनि हेफाजाब लुबैदों आफगानिस्तान सरकारा। आमेरिकानि जिअलजिकेल सार्भे बायदिब्ला बे बांग्रिंआ 6.3 गोहोनिमोन। बाक्सा जिल्ला एबसुनि 19थि थान्दै ज'खन्थाइखौ देग्लाय बरमा दख'रा एबसुनि हेफाजाबजों साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जागोन। बे लेखायै बै थान्दै ज'खन्थाइखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय दिनै बरमा दख'रा एबसुनि मावखुलियाव बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद, बरमा दख'रा आइजो अनसाय आफाद, बरमा बाथौ बिया, बरमा ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन आरो दख'रानि सिङाव थानाय गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै मोनसे सावराय जथुम जिरायनाय जायो। बे जथुमनि गेजेरजों गासैनिबो खौसे मददजों मोनसे गोख्रों रायदाव आफाद दानाय जायो। बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोननि आखाइजों दाजानाय रायदाव आफादनो बिबानखौ गथायनाय जायो। रायदाव आफादनि मासिगिरि महरै देवबार रामसियारिखौ आरो लिंथुमगिरि महरै उमेश चन्द्र बर'मोनखौ सायख'नाय जायो। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्टसापुरियाव थानाय बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि आलासि नब्लाङाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे मावफुं मेल जथुमो। रबिबारखालि जथुमनाय बे मावफुं मेलाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथाया बर' गामिफोरखौ फोसावनाय आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंफुंनो गोनां 10थि बोसोरारि जथुमानि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो। रायखांनो गोनांदि रबिबारखालिनि बे मावफुं मेलनि गेजेरजों खुंफुंनो गोनां 10थि बोसोरारि जथुमाखौ सराइदेउ जिल्लानि बेगेनाबारियाव जानुवारि दाननि 28 आरो 29 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जायो। मावफुं मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि बादल मुसाहारिमोनजों लोगोसे गासै मिरुनि मावफुं सोद्रोमाफोर आरो मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिफोरा बाहागो लायो। सोनाब बंग'नि खोला साताली 33 नं राजा लामायाव रबिबारखालि मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जायगायावनो सासेनि जिउ खहा जादों आरो सासे गोब्राब हालोदाव जोखोम जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आलिपुर दुवार फारसे थांबाय थानाय गंसे बाइकआव सानै सुबुं दङमोन आरो भान्डारि दालाङाव जाब्रबथाय जायो। जोखोम जानाय सासेखौ जायगानि लसाबारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै पुलिसआ मिथिहोदों। थैनाय सुबुंनि मुंखौ मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय जोखोम जानायनि मुङा निथाय राय 35 बोसोर होननानै पुलिसआ सिनायथिनो हादों। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।